So hello everyone, दायो आवजार बिबारनि ट्रेन्डिं जागासिनो नालाय बेयाव सिस्टारफ्रा माने रिल्स बनायनो बेयाव थांगासिनो आरोना जोङो स' नायलांबाय थादो भिडिअखौ नैबेनो आरोना जायगाया स' माने गोबां लामा लामा बिदिनो गोबां आवजार बिबारफोर बारनानै दं आरोना बिराद बिउटिफुल समायनानो स' नैबेखिनियावबो गोबां आवजार बिफां दङ आरो बिबारफोरखौबो नायनो हागोन नोंथांमोना बिराद समायना आरोना स' बेयाव रिल्स लागोरोनो दोंनैसो स' बेयाव लानोसै दोंनैसो नायनो हागोन बिराद आवजार दंफां आरोना जोंहा बागानफोरावबो दंसोयो नायनो हागोन स' नै जोंहा आरो गुबुन मोनसे लकेसनाव फैबाय आरोना बियो ट्रेन्डिं जागासिनो आरोना बे लकेसना जोंहा आदर्श तिनिआलि होनो आरोना बेखौ स' नायनो हागोन आरोना बेयाव बिराद बरिया दंफांफोरालाय बारा गोजौ गोजौ नङा आरो फुल दंफाङानो माने बिबारजों बुंफबनाय आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना बेसेबां बिउटिफुल नुदों समायना एकदम बारफुनाय गोजा आरोना सेस बिबारफोरानो नायनो हागोन जोंहा गोबां दायो माबा ससियेल मेडियाफोराव बेनो सोलिगासिनो आरोना फ्राय आवजार बिबारनि स' बेयाव रिल्स लागोन स' बैयावबो लाबाय मोननैसो दोंनैसो स' नोंथांमोना रिल्सखौ नायनो गोसोबा जोंहा हानिदिनि बिथां माबानि चेनेलाव थांनो हागोन स' नायनो हागोन बिबारफ्रा जोबोद माने फुल दंफाङानो बिबारजों बुंफबनाय आरोना स' नोंथांमोनाबो जुदि लायाखैबा लाफैदो एसे थाबनो स' आंना भिडिअ'आ माने बिदि रिल्स सिगांबो हगारखांबाय आं स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै थ' नोंथांमोनाबो फैलायदो